TSU Central Committee ni ongoi kaisa प्रतिनिधिमूलक বা কয়েকজন মিলিগই পারমিশন মানি जों kaisa ट्राइबल वेलफेयर नि डायरेक्टरनि थानि मेमोरेंडम याफार मानि जों काइब्रुई डिमांड न तुई सिनि मेमोरेंडम आबुनि बिषय सिनि पुइला जेटा तंग माने नरक जतन साइमानो सिनि तिप्रासा कामी आमचाइ नि सिमिनो गोबां मास रायरक हस्टेल परि दङ मैक्सिमाम कुरै बिग्रा नंनि ब्रक इनका रायमा बेली गंडाछरा आबहाय ताइबो कांचनपुर एरिया रग नरक साइमानो वाइसा वाती थांके 1-2 मासनि बागे 1-2 सप्ताहनि बागे कारण फाइया इनका ताबुंनि जे सिस्टम चालु खलायका बरक जे ओटीपी पेरेंट्स नि आरो थांमानि परे से हस्टेल जारा परि दंनाय बरकनि जे हस्टेल फी रिजांनाय बा जामुंनि बाय जे रां रिजांनाय ओटीपी रखेसे रां हामनाय ओटीपी रिया हंके रां हाबिया इनके आबहाय गोबां मा सिनि बरक दङ बरकनि थाने मोबाइल बो करै आरो मोबाइल तंफानसे वाइसा वाती फायके कारण फाइया इनके समय मतन ओटीपी रिमानके रिमाया हंके बरकनि आरो रां मालिया इनके रां मांगना थांसिनाय तो जों आबो डिमांड नारक मानि जे आपनि कायसे विकल्प व्यवस्था खायदि इनके तिनि डायरेक्टर सना आश्वास रिखा आबातत बरक 4टा हस्टेल एमटीबी बज्जुं उमाकान्त तारपरे ताकेसा 3टा हस्टेल माने शहर आगरतलानि ओ 3टा हस्टेलनो बरक आबना ट्रायल खाय दङ आबो हाई सिस्टेम खायनानै तारपरबो बरक आशा रिखा जे ताबो ओटीपी डाइरेक्ट पेरेंट्स नि आरो रहरिया कारै हस्टेल वार्डन नि आरो न रहनाय आबनि पर पेरेंट्स न कायसा मेसेज रनाय जे रां हाबखा देना हाबिया कन्फर्मेशन नि हिंके हस्टेल वार्डन नि आरो डाइरेक्ट ओटीपी रहरके आबनो तुई हस्टेल वार्डन डाइरेक्ट ट्राइबल वेलफेयर जमा रेखे सराय रंगने आरो बा हस्टेल वार्डन नि आरो रां हाबनाय आबनि बाय जोंजाल अंगलाखनि बरक जों तिनि मेमोरेंडम रुमानि परे बरक आउ प्रॉब्लेम न बरक सॉल्यूशन सुनो रिखा सेकंड डिमांड तंग मानि माध्यमिक ताई कुचुक माध्यमिक जारा 80% नि साइफन गोबां माननाय बा मेरिट जेटा तंग मानि लाइथांजा याक्षी बदलनि हापांनि जरग जों दशरथ देव मेरिट एवार्ड मुंगै एक बसरनि बायबानो फाइनान्शियल सपोर्ट 10,000 5,000 आबाहाके रोजागै तंग मानि किन्तु बेलायनो वानामा सिंसानि क तिनी ट्राइबल वेलफेयर डायरेक्टर बाय मालाय जों साइमानखा ओ स्कीम 2018 नि सिमि हापां सलायमानि सिमि स्कीम चालुखे तंगफ किन्तु रांखे तखन साबो मानखा कोनो नोटिफिकेशन कयजन मानखा बरनि थानि कोनो नोटिस करे हिंके नो वान सुइनादि 2018 नि सिमि ताबो 2023 आसुक बसर स्कीमखे चालु खलाय तंजाक फेको कोनो सराय रखे रां मानमानि करे हिंके ओ रांखे बियां थां सिनि सुंमो अब बेलायनो वानामा सिंसा कक जों तिनि बरक बाय कक सावि साइमानखा तारपरबो बचनो कक रिखा 1 उइकनि बिसिङा हायनो हाय दशरथ देव मेमोरियल एवार्ड न बरक चालु खलायनाय तो जारा स्टुडेन्ट रगना कयनाय ताकलाय जारा माध्यमिक 12 80% बा लेटार मार्क माने पास खलायजा नरक दाक्तिनो ट्राइबल वेलफेयर फाय नरकनि आबनो एप्लाई खलायदि कारण आबो नरकनि मानथायसे गभर्नमेन्टनि आबो रुल तंग माने याक्षी बदल हापांनि सिम आबो सनामि कलां माने आबो कायसा फाइनान्शियल सपोर्ट तिप्रासारंनि बागै आबो मानथाय दङ ओ मानथायनि बाय नरक ओ जागा फायदि किन्तु बरक आबनो कुनु नोटिफिकेशन रिया आबो बेलायनो कायसा लासिमा संसा बा कायसा वानामा संसा कक आबो जों सालायखा तिनि जे बरक 1 उइकनि बिसे आबनो नोटिफिकेशन बरक तिखलायनाय जे तारा जारा आबो हाय मानै तंनाय बरक दाते कोरोंना बागै दा थार्ड जेटा सिनि तंग माने आबो तंग माने स्टाइपेन इशू जों नुगो बीएड ताय नार्सिं पढ़िनाय गोबां मा सिनि बरक र जे स्टाइपेन मानमानि परसे बीएड बा नार्सिं बत्तिङै बरक रां जमा मारो किन्तु नुगजाखा एक बছর लायै तै बছर कायसा जरा फायो तारपरसे बरकनि स्टाइपेन हाबिया गोबर रांसे मायके बीएड ताय नार्सिं र बाहायके एडमिशन माननाय बो रां बाय बरक तायसे एडमिशन माननाय के बीएड ताय नार्सिं पढ़िनाय स्टुडेन्ट रंगनि इन्स्टिट्यूट रक्त प्रिन्सिपल ताबनो सिया बरक जेने फारि रां तो बरनो प्रेसाराइज खला किन्तु यां स्टाइपेन के हाबिया आतिमांसे एभ्री इयार आबो प्रॉब्लेम हो किन्तु जोंतिनि आबनो स्ट्रिक्टली आबनो साका हेंके बरक सनो साका जे 20 तारिख ओ मासनि जुन 20 तारिखनि बिसिङा बरक सामुं चेंनानि शुरू खलायनाय रेनुएल जारा आगेनि जारा रां रक हाबियख बा कसाजाक बरकनि स्टाइपेन ओ 20 तारिखनि बिसिङा हाबनानै चेंनाय आबनि पर जारा कताल स्टाइपेन तंनाय बरनो स्टाइपेन दानानै चेंनाय ओ मासनि बिसिङनो 11 तारिखनि बिसिङाव बरक मोटामोटी सामुं कमप्लीट खलायनाय हनिसनो कक रिखा इनके लास्ट जेटा इशू तंमानि स्कलार ताय डे स्कलार अब कन्फ्यूजन दो सिनि सरायरंनि बिसिङाव गोबांमा कन्फ्यूजन स्कलार ताय डे स्कलार दुइटा जिनिस गोबांमा आगरतलागत मैक्सिमाम नक बारा तंगै दङ के नक बारा तंगै तंनाय रकबो किन्तु कायसा हस्टेलार से इनके स्टाइपेन फर्म फिलअप खलायफ्रु যারা হোস্টেলার বড় কিছু রাং কবাং মানো যেহেতু বড় নক বারা তংই তো আর যারা ডে স্কলার বড় কিছু রাং কম মানো কিন্তু কবাং মাস রাই রকন মিসগাইড খালাইও ইনস্টিটিউট হইতে যে হোস্টেলার মানিনো অনলি হোস্টেল তংনাই কিন্তু আতিয়া হোস্টেলার মানিনো যারা নক বারা তংনাই বরকবো হোস্টেলার নো
যারা নেক্সট স্টাইপেন্ড ফর্ম ফিল আপ খালাयना नरक आबनो बख्रगत तन्दी आबो हायंनाय जों आबनो क्लियर खालायखा बरकनो तिनि साका बरक ताबो नोटिस रोनाय जत कलेज स्कुल रग नोटिस रुइ रोनाय हुस्कलार डेस्क कलारनो तै क्लियर फिकेशन रोनाय तै पेपर रगबो नोटिस रोनाय हनै बरक सनो साका सो तिनि ओ चारटा डिमान्ड तंग माने ओ चारटा डिमान्ड न तुइनो जों ओ जागाव कक सालायखा फियाखबा बेलायनो वानामा सिंसेने कक आबो अंखा जे जों तिनि ओ जागा फाइ साइ मानखा जे जत स्किम के चालो तंग फ नोटिफिकेशन से करे गो रांखे बियां थां सराय रखे रांखे माया गन स्किन चालू खलाय तनो बसर बसर रांखे नि थांगै तंग गो रां बियां थां स्टूडेंट रखे तांगै माया गन नोटिफिकेशन रि यांके सराय रख बाहाके सायमाननाय दशरथ मेरिट अवार्ड नोटिफिकेशन सायमिया फो आगे 5 जन नकबारा तंखे 5 जन नकबारा तंगै तंगनाय रंगना कायसा स्पेशल स्टाइपेंड रुजाक तंग माने याक्सी बदलनि जरागो आबो ताबो चालू तंगो किन्तु बट कोनो नोटिफिकेशन करे उइदाउट नोटिफिकेशन सराय रख बाहाके बरक आबनो सायमाननाय के आबो हायखाय जों तिनि बेलानो वानाखा सो जों TSU केन्द्रीय कमिटिनि हयते जों कयमुं तंनाय सराय रखनबो जारा मार्क गोबां माननाय रक नरक जुगाजुग खालायदि एक सप्ताहनि बिषय बर नोटिफिकेशन रनाय ओ नोटिफिकेशननि बिसिंति नरक बरक बाय करंदि जिनि ओ डेपुटेशन आबनो तुइनो जों ओ जागा रजाखा तो तिनिनि ओ डेपुटेशन जों बाय फाइ मानजाखा जे प्रतिनिधियो आं TSU सेंट्रल कमिटिनि तांफां सुजिततिफ्रा यांग कमलजीत मुरासिं तृष्णा देबबर्मा बयार देबबर्मा तै अंकित मुरासिं जिनि ओ खरकबानि कायसा बदल जों जागा फाइ बरक बाय मालायखा तै बरक ककरिखा ओ जों जाल रंना दाक्ति दाक्तिने बरक सल्यूशन खालायनाय हिने